दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि 30 खेब आरो दिनै हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि नैथि खेब जे जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय काजिगाव नैबे शैलेन्द्र नाथ ब्रह्म स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायनानै फैगोन 17 तारिख आगस्टआव जोङो बेखौ फाइनाल खुंफुंनो थाखाय थि खालामदों आरो थिग बिदिनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदियै जेरै जोङो बड'फा मिशन होनोब्ला गुबुन गुबुन जोंहा मावथांखि दङ सोलोंथाइ बिथिं जोंनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनाय फरायसाफोरखौ सांग्रांथि लाबोनाय आरो जोंनि जि लाइमोनफोरखौ मोसानाय बिथिं दामनाय देनाय हारिमु बिथिं जोङो जौगाहोनांगौनि थाखाय जेरै खामानि मावो सोलोंथाइ बिथिं जेरै खामानि मावो थिग बिदिनो दिनै जोङो बोसोरफ्रामबो जेरै खुंबोयो दिनैबो जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै दिनै जोंनि लाइमोनफोर जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय दिनै जोङो खुंफुंदों आरो बे खुंफुंनायनि गेजेरजों जोङो आसा खालामदों बा आसा फारिदों जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा फुटबलनि गेजेरजोंबो जोङो गाव गावखौनो थांनानै थानायाव गाव मानसि हिसाबै दानानै लानो हायो जों बेखौनो मिजिंथिदों खारन फरायनानै जोङो लोगोसेयै गोबाङानो साख्रि मोनजोबनाय नङा जों बेखौ बयबो मिथियो दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोंनि फरायसाफ्रा सोर फरायनायाव माबायदि सोर माबायदि गेलेनायाव सोर माबायदि मोसानायाव सोर गान खननायाव मोजां आरो सोरबायदि मानसिया आबाद बिथिं मोजां जागोन बे फारफ्रोमबो बिथिंखौ जोङो दिनै बिजिरदों दा बेनिखायनो आलादा आलादा भाबै जोङो खामानि मावदों जाहाथे जोङो फुटबल गेलेनायखौ फुटबल बिथिङै जों लांनो हायो जाय गान खननायाव मोजां बेखौ गान खननायजों जोङो लांनो हायो जायफोर मोसानायजों मोजां जों बेखौ मोसानायजों लांनो हायो आरो जायफोर जोङो फरायनायजों लोगोसे जोंनि दिनै IAS जानाय IPS जाबाय APSC अफिसार जानाय बे SS अफिसार जानाय बे आनजादाव जों बोरै जोंनि फरायसाफोरखौ जों बोरै लांनो हायो बेनिखायनो जोङो फरायसालिफ्राव थांनानै जों जेरै एवारनेस होयो थिग बिदिनो जोङो दिनै फरायसाफोरखौ लानानै 13 बोसोर बैसो सिंनि फोथाराव लानानै जोङो फैदों जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा सोर गेलेनायाव माबायदि जों बेखौ दिनै नायबिजिरगोन आरो जोङो बेबायदिनो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनाय बिथिंबो जोङो जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि फरायसाफोरखौ गेलेनाय बिथिंबो लांनांगौनि थाखाय जोङो हारि हिसाबै जोङो गेलेनाय बिथिंबो जों जाहाथे सिनायथि जायो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा FC मुंनि क्लाब खुलिनानै दिनै बोसोरसेसो जाबाय जोंहा देग्लाय 2 बोसोराव दिनै हाबगासिनो दङ थिग बिदिनो जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो बै क्लाबाव लांनानै जोङो बोरै मोजां फुटबलार हिसाबै जों खालामनो हायो फारसेथिं जोंनि लाइमोनफोर गोबां ड्राग्स सोबनानै दिनै नस्थ' जाबाय गोबां दिनै हौवासा आरो हिन्जावसानि जेबो फारागथि गैया ड्राग्स सोबनाया आरो बेबायदिनो जोंनि फरायसाफ्रा गोबांनि गेजेराव किसु फरायसाफ्रा दिनै नस्थ' जाबाय दा बेखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ फरायनायजों लोगोसे जोङो जोंनि फोथाराव लाबोनानै गेलेनाय बिथिंबो जोङो बेस्थ'तानि गेजेरजों जोंनि गेलेगिरि फरायसाफोरखौ दिनै जोङो बोरै मोजां फुटबलार हिसाबै जोङो खालामनो हायो नैबे थांखिफोरखौनो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखि बे हिसाबै जोङो जोलुर बादायलायनायखौबो दिनै जोङो मोनब्रै आन्सलिकनि हेफाजाबजों दिनै काजिगाव मंलाजरा बासबारि थिपखाय दख'रानि हेफाजाबजों बानजाय आफादनि हेफाजाबजों दिनै जोंखौ जाय मददगिरिफोर जोंखौ मदद खालामदों बे खेलाखौ खुंफुंनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर होदों जिल्ला एबसुनिफ्राय खारन बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होआमोनब्ला नैबे जोङो दिनै जि फुटबल बादायलायनाय जि हाबाफारिखौ खुंदों जों बेखौ खुंनो हानाय नङामोन बेखायनो अरायसम बर' हारियाव बर' हारिखौ दानांगौनि थाखाय बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय जोंनि जायफोर हेफाजाबगिरिफोर अरायसम जोङो हेफाजाब होलांबाय थानांगोन जों बेखौ खावलायो दा बेनिखायनो दिनै बेबायदि हेफाजाब होग्रा थानायखायसो हयथ'बा जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोङो मोजां बिदिन्थि हिसाबै
जोङो दिनै मोननो हादों। दा बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौ हांख्रायबाय आरो आसा खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै शैलेन्द्रनाथ ब्रह्म जिहेथु दिनै बे स्टुडियामाव जोङो दिनै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि जे जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। जोङो जिहेतु 17 आगष्टसिम जों जिहेतु खुंफुंगोन। दा बेनिखायनो जोङो बयबो लैहोर लैहोर जोंनि नैबे फोथाराव फैनानै जोंनि गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ थुलुंगा होफैयो। जों बेखौ आसा फारिदों। दिनै जों आसा खालामदों दिनै जेसेबां मानसि जादों फैबाय थानाय समाव जोङो बांसिन मानसि जागोन आरो जोंनि गेलेगिरिफ्रा मदद मोनगोन, साननाय मानि जाफुंसारगोन। जों बेखौ मिजिंखौ थिबाय आरो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि हाबाफारिनि सोमोन्दै बेखिनिखौ फोरमायबाय। गोजोन्थों।